दे जागोन दे खुलुमबाय हेलो गाइस जोंनि बर' हारिनि आदै मादै आदाब जोंनि फंबाय बिनानावमोन लोगोसे बर' हारिनि आंगो लोगोफोर आंनि मुङा मुसुफुगास नार्जारि नोंथांमोना नायदों पिएम सेटआप चेनेल लोगोफोर नोंथांमोना मिथिखायो आं दासान्दि उदालगुरि डिस्ट्रिक्टआव दङ आङो दीपक बराल सारजोंबो माखासे इन्टारभिउ लाना फैबाय स' बे समावनो आङो जा नेरखां खाख्लारि सार जाय उदालगुरि डिस्ट्रिक्टनि इनचार्ज इउ पिपल पार्टिनिफ्राय स' बिथांजों आं मोगा मोगि खालामनो सानबाय जे बिथांनि एरियायाव जाय डिस्ट्रिक्टआव जिल्लायाव माबायदि स्टेटास जागासिनो दङ माबायदि पाब्लिकनिफ्राय रिएक्सन मोनगासिनो दं बिथांमोना गामि गामि थांनानै गासिबो रिपर्ट लाजोबो स' बेनि थाखायनो नोंथांमोननिसिम बे रिपर्टखौ होनो थाखाय बे इनफरमेसनखौ नोंथांमोननिसिम दैथायहरनो थाखाय जोङो सारखौ मोगा मोगि खालामनो थाखाय हांख्रायबाय बिएम सेटआपआव स' सार नोंथांखौ जोङो फार्स्ट टाइम जोंनि बिएम सेटआप चेनेलाव गोसो गोथारै बरायनाय थाबाय खुलुमनायजों लोगोसे आरो जों बेखौनो जोङो रायजो राजानो दैथायहरनो सानो बा मोनथिहोनो सानो कि नोंथांनि बे उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङावहाय जे इउ पिपल पार्टिनिफ्राय एमसिएलए केन्डिडेट महरै गसंनानै दङ बिथांनि जाय हालामाव जेसेबांखिनि रेसपन्स मोन्दों नोंथांमोना गासिबो जायगायाव थांजोबनानै रिपर्ट कालेक्ट खालामगासिनो दं स' फार्स्टआव आं बेखौनो मिथिनो लुबैदों कि नोंथाङा पलिटिकेलाव हाबनायनि सिगां माबाफोर खामानि मावनायमोन नामा आङो पलिटिकेल माबायाव हाबनायनि सिगां दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि हिसाबै दंमोन उदालगुरि जिल्लानि आङो जेनेरेल सेक्रेटारिबो जादों टार्म्स मोननै आरो प्रेसिडेन्टबो जादों टार्म्स मोनसे लोगोसे मिरु एबसुनि पाब्लिक माने पिआरएस पाब्लिक रिलेसन सेक्रेटारिजों लोगोसे बिनि उनाव आरो सेक्रेटारि हिसाबै आं बिबान लानानै खामानि मावदों थ' नोंथाङा ससियेल वार्कारखा बिनि उनाव आरो फार्मार्सफोरखौ लाफानानै खामानि मावनो होननानै दुलाराय बर' फरायसा आफादजोंनो दाजानाय कालेक्टिभ फार्मार्स अर्गेनाइजेसन फर एग्र' इक'नमि होननाय मोनसे आफाद बनायनानै बिनि चिफ कनभेनर हिसाबै खामानि मावबाय थादोंमोन बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनाव आं पलिटिकेल पार्टियाव जइन जादों स' बिटिआर एकर्ड जाखांनाय मिन्स आफ्टार 27 जानुवारि इन 2020 नङा होमबा स' दायो जे थासारि जादों नांलायनाय खमलायनाय सोरखौबा होसोनाय स्रोद स्रोदै जायखौ माखासे मानसिफ्रा फोसावनाबोदों आरो जायफोर मानसिफ्रा फोसावनानै होआखै नङा होमबा एरिया बा नोंथांनि डिस्ट्रिक्टआवहाय बेफोरबायदि थासारि बेसेबांसो जादों आङो बुंनो हायो जों दाथियै जे उदालगुरि डिस्ट्रिक्टआव बिदि राजनितिकखौ लानानै बिदि सोरखौबा होसोनाय सोरखौबा बुलायनाय बिदि मोनसेबो जायाखै दासिमबो जायाखै आरो जों मिजिंथिदों बे जानायबो नङा आरो जानोबो लुबैया स' आरो बिनि गेजेरावहाय दायो नोंथांनि आन्दाराव गासै बेसेबां एमसिएलए केन्डिडेट दं स्पेसियेलि आंनो दायित्व होनानै दोननाया मोनबा कनस्टिटुएन्सि उदालगुरि साब डिभिजननिखौ होदों अब्लाबो भेरगाव साब डिभिजननिखौबो माखासे सम नायदिंबाय थानाय जादों गासैजों 10थायानो जायो स' मोनबेसे साब डिभिजन खालामना होदों बेवहाय मोननैल' साब डिभिजन दङ मोननै माने उदालगुरि डिस्ट्रिक्टआव मोननै साब डिभिजन दङ आरोना मोननै साब डिभिजनाव बेयाव मोनसेयाव मोनबा एडमिनिस्ट्रेटिभ साब डिभिजन हिसाबै मोनसे माबा दङ बेखौ जोङो डिस्ट्रिक्ट जोंनि पार्टि सिस्टेमाव मोनसे साब डिभिजनखौ मोनसे डिस्ट्रिक्ट होननानै बुंनाय जायो मोनसे साब डिभिजनखौ मोनसे साब डिभिजनखौ डिस्ट्रिक्ट हिसाबै खालामनाय जादों अब्ला इउपिपिएलनि मोननै डिस्ट्रिक्ट दं आरो जेनेबा उदालगुरि डिस्ट्रिक्टआव मोननै डिस्ट्रिक्ट दङ माने इउपिपिएलनि दा उदालगुरिनि माने इनचार्जआ मेन दायित्व हिसाबै थानाया आंनिया नैबे मोनबाय आरोना आरो आङो अरिजिनेलि माने भेरगाव साब डिभिजननि हिसाबै भेरगाव साब डिभिजननि मोनबा समस्थियावबो सम आं गिदिंबाय थायो दायित्व मोननाय हिसाबै पार्टिनिफ्राय दायित्व मोननाय हिसाबै आङो नैबे उदालगुरि साब डिभिजनाव मोननानै दङ लोगोफोर आं नोंथांमोननि सिगाङाव बेखौ आं निमाहा बिनो सानो कि आङो इनचार्ज होनना बुंदों इउ पिपल पार्टिनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि बेवहाय जाय उदालगुरि डिस्ट्रिक्टआव जेसेबांखिनि खामानि मावगासिनो दं इनचार्ज हिसाबै बिथांनि मुंखौ आं बुंनो बावदों जास्ट इनचार्जल' बुंदों बिथांनि मुङानो जाबाय नेरखां खाख्लारि सार बेखौ जोङो दिनै मोगा मोगियाव लानायजों लोगोसे माखासे रिपर्टसफोरखौ नोंथांनो होनो सानदों बा नोंथांमोननो होनो सानदों बाट आं बे नामखौसो बुंनो बावबाय सार सार दायो स्टेटासा माबायदि जागासिनो दं माने देरहानायनि लेभेलाव बेसेबां पार्सेन्टेज जोंथ' माने देरहानायाथ' 100% देरहाजोबसिगोन होननानै जों साननानै दं आरोना माने मानसिफोरनि जिखिनि रेसपन्स दैलि जयनिंआ जागासिनो दङ माने सानफ्रोमबो जइन जागासिनो दङ मोनफ्रोमबो माने माबायाव कनस्टिटुएन्सियाव माने जयनिंआ गुबुन गुबुन हानजानिफ्राय बबेबा ससियेल अर्गेनाइजेसन बबेबा पलिटिकेल पार्टि बेफोरनिफ्राय हाबबोगासिनो दङ बिजेपिनिफ्रायबो जोंनियाव फैदों बिपिएफनिफ्रायबो जोंनियाव फैदों गुबुन गुबुन माने हानजानिफ्राय फैदों आरो माखासे ससियेल अर्गेनाइजेसन बा स्टुडेन्टस अर्गेनाइजेसननि बारग'नाय दैदेनगिरिफोर बै मानसिफोरा इउपिपिएलनि जि आदर्श बे आदर्शखौ मोजां मोननानै बयबो
फैदों आरो मोनसे परिबर्तननि थाखाय खामानि मावनो होननानै ओंखारबोदों। अके थांनाय जेसेबांखिनि 2015 मायथाइयाव जाय इलेक्सन जादोंमोन बेयावहाय उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय सिट मोनजोबामोनब्ला बिपिएफ पार्टियाबो देरहानाय नङामोन होनना बे बाथ्राखौ सावरायबाय थायो दासिमबो। स' दानि बिथिङावहाय बुंनो थाङोब्ला मस्ट इम्परटेन्ट सापर्टार्स माने उदालगुरिनिफ्राय बिपिएफआ गोबां दं नङा होमबा? स' बिनि गेजेराव दायो थासारिखौ नोंथाङा बेखौ एक्सप्लेन मोजाङै माने सोलायनाया माबोरै जेनेबा जे बिपिएफनिफ्राय इउपिपिएलआव फैनाय बे माने बेसेबां रेसिअसिम थांदों? दायो जोङो माने नैबेखौ बुंनो हायो जे थांनाय बाराव जोङो पिसिडिआरनि समाव जे बिपिएफआ माखासे मोननानै बेवहाय जिखिलांनायनि मेन कारनानो जाबाय जोंनि गेजेराव पिसिडिआरनि जे केन्डिडेट सेलेक्सनखौ लानानै मोनसे माबा जादोंमोन, मिसआन्डारस्टेन्डिं जादोंमोन, जायनि थाखाय मोनसे माबायावनो सानै इन्डिपेन्डेन्ट मानसिफोरा सिखारनाय जादोंमोन। आरो बे इन्डिपेन्डेन्ट सिखारनाया रावनिबो भटखौ सोखावाखै, जोंनिखौ डिभाइड खालामनाय जादों। डिभाइड खालाम एबारथ' खौसेथि जासिगोन नामा? दिनैनि समावहाय बेनो एडभान्टेजआ जे जोङो दासिमबो जोंनि गेजेराव बिदि डिभाइडेसना जायाखै। बयबो मोनसे जायगायावनो थानानै खामानि मावगासिनो दङ, बयबो मोनसे सेटिसफेक्सनखौ लानानै खामानि मावगासिनो दङ आरो बेयाव खुनु खेलिमेलि गैया। लोगोसे थांनाय बारफोराव जों जि मोनसे अनुभब मोनदोंमोन पिसिडिआरजों जों इलेक्सन गेलेनाय समाव, गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीखौ जों लोगो हमनो थांबा बिसोरो माने माबायाव बाथ्राजों खायफा बुङोमोन जे जों माने परिबर्तनखौ लुबैयो, खिन्थु इन प्रेक्टिकेल बेयाव जायाखैमोन। खारन बेयाव बै समावहाय बुंदोंब्लाबो रावबो जइन जायाखैमोन थारमाने, पाब्लिकफ्रा बेवहाय फैफायाखैमोन आरो जइन जानानै खामानि मावनो निजाबो बियाखै, ओंखारबोआखैमोन। दिनैनि समाव जाबाय मा, जेनेबा इउपिपिएल हान्जायाव जाय हान्जाफोर जायफ्रा आदार कास्टनि मानसिफोर दङ, बै आदार कास्टनि मानसिफोरनिफ्राय जोङो थांनाय बाराव भट मोनाखै 2015आव। एबाराव जों बेखौनो बुंनो हायो जे आदार कास्टनि मानसिफोरा गावसोरनो निजा बबिया इनिसियेटिभ लानानै ओंखारबोगासिनो दङ। बिसोर सेटिसफेक्सन दङ बिसोर माने गावसोरनो स' माने स्पष्ट भाबै माने जोङो बारा प्रेसार होनानै खामानि बुंलायनो गोनां जायाखै आरो फर्सफुलि खालामनायबो गोनां जायाखै आरो बिसोरखौ जोङो थाखा फैसा होनो गोनांबो जायाखै, गावसोरनो खरस खालामबावदों। गावसोरनो खरस खालामनानै बेनिफ्राय आरो मा बे मोनसे इन्सपायार जाहैबाय नङा होमबा? बेफोरखौ नुनानै जों साननो हायो जे दिनै बे समावहाय बयबो परिबर्तनखौ लुबैदों आरो परिबर्तन लुबैनानैनो मानसिफ्रा बेयाव फैदों। आচ্ছা, बे हिसाबै नोंथाङा 100% देरहानायखौबो बुंनो हायो। स' दायो नोंथांनि बे डिस्ट्रिक्ट उदालगुरि डिस्ट्रिक्टआव नोंथांमोननियाव लिस्ट थानो हागौ, रिपर्टस थानो हागौ जे बर'आ बेसेबांखिनि पपुलेसन अल डिस्ट्रिक्ट अल राउन्ड एट द डिस्ट्रिक्ट, ओमफ्राय बिनि गेजेरावहाय माने पपुलेसनखौ एसेबां ओरैबायदि रोजा आं बेखौ बुंनो थाङा, बाट पार्सेन्ट हिसाबै माने बांसिना बेसेबां माने रेंक हिसाबै बुंदो जे बास बेसेबां माने बर'आ बेसेबां रेंकआव दङ बा गुबुन जाथिया बेसेबां रेंकआव दं, मोननै रेंकआव बुंबाबो जागोन। दा जोङो दिनैनि समावहाय बर' भटखौ मोनफ्रोमबो कनस्टिटुवेन्सियाव 60निफ्राय 70%आ जोंहा जाना दंखायो आरो बर'फोरनिफ्राय। बर'फोरनि मेक्सिमाम कनस्टिटिउसनावनो मोनफ्रोमबोआवनो। आरो बिनिफ्राय जों आदारनिफ्रायथ' जों सिगाङाव जिर'खौनो होनना बुंनो हायोमोन। जोङो पिसिडिआर जि जानानै गेलेनाय जादोंमोन बे समावहाय जोङो जिर'मोन। दिनैनि समाव जिखिनिखौ नुबाय जोङो साननानै लाबाय जिखिनि मानसिफोरा जोंजों ओंखारबोदों, बे ओंखारबोनाय हिसाबै जोङो 40% जों आदारनिफ्राय मोनगासिनो दं। होनबाथ' 100% जायो। 40%खौ जों आदारनिफ्राय मोनगासिनो दङ। जों बे हिसाबै जोङो मोनफ्रोमबो माबायाव देरहानाया खाथांखा आरोना, मोनफ्रोमबो कनस्टिटिउन्सियाव। स' होमबा दायो नोंथांनिफ्राय जों रिपर्टखौथ' एसे मोननो हाबायानो। स' नोंथांनि बे इनचार्जनि डिउटि रेसपन्सिबिलिटि बेखौ एसे रायजो राजाफोरनो फोरमायना होबा मोजां। इनचार्ज हिसाबै जोंनि खामानिया खोब बिदि नंसोआ, जोङो पाब्लिकनि रेसपन्सआ बबे जायगायाव माबायदि जानानै दं बिनि इनफरमेसनखौ जों लायो। जोङो सोरबा गेदेर लिडारफोरनिफ्राय जों बेफोरखौ लाया, जों ग्रासरुट लेभेलाव थांनानै लायो। ग्रासरुट लेभेलनि जोंनि वार्कार्सफोर दङ, बुथ कमिटिनि मानसिफोर दङ, बुथ कमिटिनिफ्राय मानसिफोरा मा उसुबिदा मोनना दङ खामानि मावनायनि बेलायाव जों बेफोरखौबो सोङो, माने बेजों इनफरमेसन लायो। आरो बिनिफ्राय गुबुन एंगेलाव मा प्रब्लेम जानानै दङ बेफोरखौ जों खबर लायो। बे प्रब्लेमफोरखौ सलुसन खालामनाया, सलुसना माबे एंगेलजों जागोन, मबे लेभेलजों जागोन, बे बाथ्राफोरखौ जोङो सावरायो। आरो मानसिफोरखौ मेन्टेल बुस्टिं खालामनाया जोंनि दायथ'। नोंथाङा जे इउपिपिएलनि इनचार्ज जानो लुबैदों बिनि जाहोना मा? जानो लुबैनायनि बिदि नङा। आচ্ছা, बिदि फैया ना? जानो लुबैनाय हिसाबै गैया बेयाव।
बे थिसननाय फैयो बियो थिसननाय हिसाबै फैयो अके थिसननाय सेन्ट्रेला एपइन्ट खालामना हरबाय एक्चुअली जुदि बे सेन्ट्रेलनिफ्राय एपइन्ट फैयाबा नोंथाङा जुदि गोसो गैयाब्ला नोंथाङा जुदि गोसो गैयाब्लाथ' बेयाव जानो माने आं जाया होननाबो थायो नङा होमबा स' बेयावनो माने बाट एक्सेप्ट खालामनायनि जाहोनाव माने दा एक्सेप्ट खालामनाया जाबाय आं दिनै पार्टिनि खामानि मावनो होननानै ओंखारबोबाय पार्टिनि खामानि मावनो होनना ओंखारबोनाय लोगो लोगो जे पार्टिया आंनो मोनसे दायित्व होदों यस आरो बे दायित्वखौ आं सोल्जार खालामाबा आं पार्टियाव हाबनायनि खुनु माने माबायानो गैया मिनिङानो थानाय नङा खारन पार्टिया दायित्व होनायखौ आं मावथारनांगोन आरो बेखौ मावनो होननानै आं पार्टियाव हाबदोंबा सेन्ट्रेला जोंनो दायित्व होनाय लोगो लोगो बे खामानिखौ आं मावनाया आंनि दायित्व होमबासो पार्टि हिसाबै जों खामानि मावनाय जागोन अके स' दायो 10थानि गेजेरावहाय उदालगुरि डिस्ट्रिक्टआव इउ पि पि एल पार्टिया बेसेबांसो लागोन बायदि दा नैबे समाव लागि प्रेजेन्ट सिटुवेसनाव दिनैनि समाव जुदि इलेक्सन जायोबा जोङो बिराद दाथियै बुंनो हागोन उदालगुरि डिस्ट्रिक्टआव 7थाया मोनगोन 7 नैबे दिनैनि समाव आरो एसे थांबावोबा 10थायाव फैजोबगोन एसे थांबावो आरोना बे कृष्ण बाहादुर सारनिथिंजाय माबायदि सिटुवेसना कृष्ण बाहादुर सार बिनियाबो मोजाङानो बिराद मोजां बेयावबो बिराद मोजां पसिबिलिटियाव दङ पसिबिलिटि दिनैनि समावथ' बेयावबो देरहानायनि पजिसनानो दंखायो खारन बेयावबो मेन भटार्सआ जाबाय आदिबासि भटार्सआ जाबाय बेयावबो रानगोन बिपिएफआव रानगोन बिजेपिआव थांगोन कंग्रेस थांगोन आरो बेनिफ्राय भटार्स पार्टि होननाय मोनसे दंबावो बेयावबो थांगोन आदिबासि भटआ बेखिनियाव रानगोन स' बेयाव नेपालि भट दङ बर' भट दङ बिथाङाथ' नेपालिसो नङा होनबा नेपालि भट दङ बर' भट दङ बे हिसाबै माने जोङो मेक्सिमाम पसिबिलिटिया बेवहाय दंखायो दिनैनि समावथ' बेबो देरहानायनि माबायाव दङ कृष्णगिरि बिथाङाबो देरहानायनि माबायावनो दङ मानोना जिखिनि कारापसनखौ बेवहाय खालामनाय जादों माने बिपिएफनि लिडारफ्रा बे कारापसना बेयाव एक्सप'ज जाजोब्बाय एक्सप'ज जाजोबनायनि थाखाय दिनैनि समाव बिपिएफआ बबेबा जायगायाव हाबनो हानायनि पजिसनानो गैया आं दाखालिसो माबायाव थांदोंमोन हाथिगर होननाय मोनसे बागानाव आदिबासि एरिया बिसोर गावसोरनो बुंदों जे जोंनि बागानाव सुरिस्ताथिया हाबनो हानाय नङा जों बेखौ होसोगोन अके बे बिथिंखौ नायोब्ला बे थासारिखौ नायोब्ला कृष्ण बाहादुर गिरिया देरहानायनि माबा दङ अके दायो कालिंगुवारावहाय जोंहा जाय इउ पि पि एलनिफ्राय केन्डिडेट दं जेराव बिनि एगेन्स्टै बनजारमोन नामा स' बिसोरनि गेजेरावहाय थासारिया बेयावबो बिराद मोजां बनजारा जायखौ जों माने बनजार दैमारि बिथाङा जायखौ माने गावनि भट बेंक होननानै साननाय जायोमोन दिनै बे भट बेंकआ माने क्रास जाजोब्बाय दिनै मेनलि बिनि भट बेंकआ माबाया टंला टाउनमोन बिनिफ्राय लोगोसे माने रुपाघाट भिसिडिसि होननाय मोनसे दंमोन बेनिफ्राय जंगलपारा होननाय मोनसे एसामिस माने एरिया मोनसे दंमोन बै समावहाय जोङो बै जायगाफोराव हाबनो हायाखैमोन पिसिडिआर होननानै जों गेलेनाय समावहाय बै जायगाफोराव जों हाबनो हायामोन बिराद उत्पादन जायोमोन आरो दा बेफोरनिफ्राय जों भट मोननो हायाखै दा माबायदि मोनगोन मागोन दिनैनि समावथ' नोङो माने बियो थांनाय बाराव जिखिनि मोनदों बिनिख्रुइ जों बारा मोनसिगोन बेफोर जायगाफ्राव जों बिनिख्रुइ बारा मोनसिगोन स' माने होमबा बे जायगायावबो माने बनजार दैमारिखौ नाख्लायखाबाय अके दिनै सरसायानो थारमाने एसे सिङाव इन्टारनेलि सरसाफोरा जोङो डाइरेक्ट जों माखासेखौ खबरखौ लाया इनडाइरेक्टलि लायो बै इनडाइरेक्टलि सरसाफोरा जाबाय थादों इउ पि पि एलनो भटखौ होनांसो परिबर्तन खालामनांगोन अके स' ओमफ्राय बे जोंहा बेरगाव मोनगोन नामा बे माबानिया दावबायसा सारनिया बेरगाव बेयावहाय जोंहा बेरगाव दावबायसा सार ओमफ्राय बिनि गेजेरावहाय जोंहा नेरसोन बर' स' बिसोरनि गेजेराव रिएक्सना पाब्लिकनि रिपर्टआ माबायदि बेरगावखौथ' दिनै निसिन्थ बेयाव बेरगावा देरहानायाथ' माने 100% आरोना 100% सिगाङाव बेवहाय नेरसोना जिखिनायनि मेन खारनानो जादों बेयाव जोंनि केन्डिडेटआ सानै जानानै दंमोन दावबायसायाबो सासे केन्डिडेटमोन बै समावहाय आरो पिसिडिआरनि समावहाय सासे आरो बेरगावनिफ्राय सासे केन्डिडेट दंमोन दा बे मोननै रानदोंमोन जोंनि भटआ मोननै रानदोंमोनबा बे मोननैयाव दावबायसायाबो मोनसे एमाउन्ट लांदों बे मोननैजों जोङो 18,000 जायो अके बे मोननै भटआ
जों जायखौ लानानै माने प्रेसिडेन्टनि गेलेदोंमोन आरो दावबायसा बे मोननैजों लानानै 18,000 जाखायो बे समावहाय नेरसोन बर' बिथाङा मोनदोंमोन 12,000 अके बै समावहाय ओमफ्राय दायो बेजोंनो जिखिदोंमोन बियो बे मोननैया जोंनिया दिनैसिमबो इनटेक 18 दंबा दंखायो इनटेकानो बेनिख्रुइ बारायबायसो बारायबावबायसो दंबा दिनै बारायबावबायसो होमबा माने बेयाव 100%आथ' देरहाखागोन 100%खा बिनि दिनैनि समावहाय जेनेबा जि जायगाफोराव जोङो हाबनो हायाखैमोन बै समावहाय बै जायगाफोरा गासिबो फ्रि अपेन अके फ्रि जाजोब्बाय आदार कास्टनि मानसिफोरनियाव मोनसे सन्देह दंमोन जे बे माने पिसिडिआर एबसुनि मोनसे पार्टि एबसुनि दारै गेलेनाय बा एनडिबिनि दारै गेलेनाय होननाय मोनसे माबा दंमोन दाखालि 27 तारिखआव एकर्ड जाखांनायनि उनाव मानसिफोरा बे कनसेप्टनिफ्राय फ्रि जाबाय अके बे कनसेप्टनिफ्राय फ्रि जानाय लोगो लोगो बैयाव बै मानसिफोराबो जायफ्रानोखि आदार कास्टनि मानसिफोर दङ बै मानसिफोराबो इउपिपिएल आव जोगदान खालामनायनि लामायाव क्लियार जाबाय आरो बिसोर जोगदान खालामजोबनानै दिनै खामानि मावगासिनो दङ आच्छा स' दायो होमबा आं दाख्लैहाय नेरसोन बर' सारजोंबो इन्टारभिउ लानो नागिरदोंमोन बिथांनि न'आव खेबनै गोजोन थांबाय आं बाट फैगौ होननानै आंखौ 1 घन्टा 20 मिनिटबो नेहोखांबाय ओरैबायदि बिथांमोना बेलेग ससियेल मिडियायाव लादों खोमा बाट जोंनि आं जेब्ला थांलायबाय गाव लेंहरलायबाय टाइम थि होलायनानै बाट बिथाङा गैया ओरैबायदि आरोना स' जिखुनु हक दायो दिपक बराल सारनिया थासारिया माबोरै जादों नोंथांनि मिथिगौ दिपक बरालनियाबो थासारिया एसे सिगाङाव मोजां नङामोन ओमफ्राय जिथानिखि माने हयथ' 4 तारिखआव इलेक्सना जानायमोनबा जों बेखौ एक्सपेक्ट खालामनो हानाय नङामोन अके 4 तारिखआव माने इलेक्सना जानायमोनबा खिन्थु दिनैनि समाव जिखिनि प्रग्रेस दायो जाबाय आरो प्रग्रेसनि ग्राफखौ नायोबा जोङो इलेक्सन जानायालागै बेबो देरहानाया खाथां जासिगोन दा बेखौनो आं बुंदों मा जेनेबा उदालगुरि डिस्ट्रिक्टआव माने साननैसोआ एसे मोजां खामानि मावनाय लोगो लोगो 10तानि गेजेराव 10तायाबो थांगोन होननानै होमबा स' दायो मोनसे बाथ्राया बेनोखि आं बे मोनसे पइन्टखौ सोंसै नोंथांनिफ्राय आं बिराद मोनथिनो लुबैथारदों आरो बेखौ जे जोंनि बर' हारिनि बिर जोहोलाव बा नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्डनि नङा होमबा जेरै देरेन बर'बो दङ फारसेथिंजाय बेथ' बिपिएफनि जाहैबाय बाट आं नोंथाङाथ' इउपिपिएलनिसो मावो नालाय स' नोंथाङा बिसिनियाबा माबायदि बेखौ खोन्थानो हानाय नङा होमबा स' ओंखायनो आं बे भैरबकुन्द जोंहा गबिन्द चन्द्र बसुमतारी सारनि आरो बिनि एगेन्स्टै जोंहा रिपेन दैमारि जाय XEM अफ बिपिएफ पार्टिनि नङा होमबा स' बिसोर सानैनि गेजेराव जाय थासारि दा रिपर्टसा गबिन्द सारनि थाखाय माबायदि सासे सिगनेटरिस जाहैबाय बिथाङा सासे सिगनेटरिसबो जाबाय एसपेक्टआथ' खालामथारनांगौ आरो सिगनेटरिस हिसाबै माने रायजो राजाफ्रा बयबो बेखौ माने बे सनमानखौ होनो थाखाय रेडि जानानै दङ बे सिगनेटरिस हिसाबै आरो बै हिसाबैनो बिनि फिल्डआ माने अके जानानै दङ अके जानानै दङ गुबुन जाति संगठन जाति जनगोष्ठीफोराबो बेखौ माने माबायाव फैगासिनो दङ आरो गुबुनानो बांसिनै खामानि मावगासिनो दं दा नेपालि सम्प्रदायनि माखासे मानसिफोर दङ बिहारिबो दङ बे जायगायाव एसे सावथालिफोरबो दङ एसे बै मानसिफोराबो गावसोरनो फैनानै खामानि मावगासिनो दङ आरो जोंनि बर' हिसाबैथ' माखासे जायगाफोरा माने इनटेकखा जोंनि स्ट्राक्चारखौ जों बेनिखायनो बनायनाय जादों बुथ लेभेलसिम जों कमिटि बनायदों आरो बुथ लेभेलसिम कमिटि बनायनायनि मेन कारनानो जाबाय जाहाथे जोङो एकदम गेरान्टेड भट जाहाथे जों थि खालामनो हायो देरहानायनि थाखाय गेरान्टेड भट बनायनो थाखाय जों बुथ कमिटिखौ बनायदों आरो बै जाबाय जोंनि मोनसे स्ट्रेटेजि स' थेंक इउ सार दिनै नोंथांनिफ्राय गोबां मोजां रिपर्ट मोनबाय उदालगुरिनि जाय स' नोंथाङा दा बुंनो सानदों 7 भटआथ' माने 7 MCLAथ' देरहाखागोन बाट साननैसोनि गेजेराव माने 100 माने 10% थाखाबाय आरो आच्छा थेंक इउ स' माच सार उदालगुरिनि रिपर्टखौ जोंनि पाब्लिकफोरनो होनायनि थाखाय आरो दिनै नोंथांनि भेलुएबल नोंथाङाथ' ओजों गिदिंबाय थानो गोनां जायो भिजिट खालामबाय थानो गोनां जायो स' दाथ' केम्पेनिंबोथ' गैया नङा होमबा बाट भिजिट खालामनो हायो आरो ना नङा होमबा स' थेंक इउ स' माच नोंथांनि भेलुएबल टाइमखौ जोंनो होनायनि थाखाय रायजो राजानि थाखाय होनायनि थाखाय निस्सय आं बेखौबो गोसोआव गोजोन होनो हादों बायदि मोनदां जे नोंथांमोना बे रिपर्टखौ खोनानानै खायसे मानसिफ्रा गोजोनदों आरो खायसे मानसिफ्रा दुखुबो मोनदों जानांगौ मानो होनब्ला खायसे बिपिएफ पार्टिनिबो थानो हागौ खायसे इउपिपिएल पार्टिनिबो थानो हागौ नङा होमबा स' बिनि गेजेरावहाय आं बेखौनो बेयाव बुंनानै बिदाय लानो थांबाय स' थेंक इउ सार खुलुमनाय जाबाय अके